लोगोफोर नै जोंना बाबा फिफाया थांसिगोन आरोना नै बेग रेडि खालामबाय नै थांनो ओंखारबाय बेवहाय दोनलांगोन आरोना जोंहा बिनानावनि फिसाय फैगासिनो बेबो मंगलदैनिफ्राय दोननानै बङाइ स्टेशनसिम दोनहैसिगोन 7टा 7:30 जाबाय टाइमा बे मोनसेखौ बादो हेलमेटआ लां ओमफ्राय आं गाव लाबोफिनथासै उनाव स्कुलाव फैबा होफिनसै बेखौ बादो बेखौ माबादो जानो सफैयाखै र' गारियानो सफैसिगोन ओंखारबाय फिफाया थांसिगोनलाय थांलाय फैलाय रेडि जाबाय नै फिसालाफ्राबो स्कुलाव थांनो फिफाजों फिसालाफोरजों समान स्कुलाव नै बे गारि रेडि खालामना रिक्सा नेगासिनो फिरफिलि फैथ'वाखै फिफानियाबो गारिया सफैथ'वाखै दोनलांग्राया बेवाइखौ लेंहरदों आरोना मंगलियाननि बङाइसिम दोनहैसिगोन सफैबाय नै बेवाइया लासै लासै थां बांद्राय स्पिड सालायनाङा थां जा स्पिड सालायखायो बियो गारिखौनो नोंना फैयाखै ना बाबा फैसिगोन गारामा हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बरायना बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै दिनै ब्लग स्टार्ट खालामलायबाय आरोना लोगोफोर अननानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ सोरबाफोर गोदानै समफोरदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर होमबा नायलांबाय थादों आं दिनै मा भिडिअ शेयार खालामनो हायो बोथोरा जा मोजां आरोना लोगोफोर सानाबो एसे जौहांबायानो बोथोरा एकदम आराम साफा स्रां स्रां फिफाया जोंना फुङावनो दुगैयै लोबै आराम गय फाथै होलांबाय आरोना बाथौआवबो आरो बारियावबो गय फाथै होनानै खुलुमनानै थांबाय आफाया मोजां मोजां सहैयोबानो जासिगोन आरोना मोजां मोजां सहैथोंसै आफा बोराइ बाथौआ न'खरनि गासिबो आइ आफाफोरानो नाहरथोंसै आरोना मोजां मोजां सहैथोंसै ओमफ्राय आङो नै साहा लोंनो लाबाय लोगोफोर जेबो जायाखैमोन आं गाखौबो संनानै जाहरखांबाय फिसालाफोरखौ स्कुलाव थांनाय रेडि खालामनायाथ' बिराद माबाना स्कुलाव थांखांबासो स्रां जायो जों बिफा थांनायनिबो रेडि खालामनाय जों फिसालाफोर स्कुलाव थांनायनिबो रेडि खालामनाय जेबो जानो लोंनो सोलाबाखै आरोना नै आं दासो साहा लोंनानै लानोसै ओमफ्राय ओंखामसो जालांदों आरोना बिफाया आङो जेब्लानाखि नैबे काबुलि बुटजों आलु टमेट' ओंख्रि संदों दा संबाय आरोना संनानै जाहरबाय ओमफ्राय ओंखाम गुदुं संनानै जाहरबाय ओमफ्राय साहाखौ लोंसै आङो साहा लोंना लाग्रोनोसै लोगोफोर नै आङो ओंखाम ओंख्रि संखां आरिखां दुगैखांनानै लाबाय आरोना ओमफ्राय दासो भिडिअ एसे लानो सानबाय आङो मानो होनबा मैयानिफ्रायनो मैया एसे लादोंमोन मैयाबो ओमफ्राय एसेल' लानानै ससे जेबो लानाय जायासै ओमफ्राय नै दिनैबो संखां आरिखांसो आङो एसे भिडिअ लानोसै होननानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जानोसै आङो जाग्रोनानै थानोसै आरोना फिसाफ्रा फैथ'वाखै आङो दा बिसोरथ' स्कुलनिफ्राय फैग्रा टिउसन जाखांनाय लोगो लोगो टिउसनाव दोनलांनांगौ जायो नालाय ओंखायनो आङो जाग्रोनानै थानोसै आरोना मोनखांजोब्बाय बिबैयाबो जाखांग्रोबाय टिउसनाव दोनलांनो आथुर जायो नालाय ओंखाम जाखानानै थायाबा बिफायाबो थांबाय नालाय दोनलांग्रा गैला एबार आंसो दोनलांनांसिगौ जाहैबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा बिफाया फोनानै गालांनाय मैगङा एसे देरहांलायबाय लाफा दुन्दिया लाइ रज'हांबाय आरोना लोगोफोर नै बिफाया फोनानै गालांनो मोनबाय नाथाय मोनजालाङासै आरोना लोगोफोर ओमफ्राय थिंनाबो रज'बाय नै बिनियाबो रज'बाय आरोना नै फिसा फिसानो गोरलैनो ओंखाम जानो लानोसै आङो जोंहा दिनै मा ओंख्रि लोगोफोर मोनखांजोब्बाय आरोना लोगोफोरनो बे जाबाय दालि गोजा जल ओंखाम मोनबाय ओमफ्राय नैयाव थास' आथिं भाजा आरोना लोगोफोरनो थास' आथिं बिबैया जाखांबाय
नैखौ आङो गथ'फोरनो दाउदै एवनो दोननाय सामब्राम ओमफ्राय सामब्राम बानलु दुन्दियासो दोन्दों आरोना लोगोफोर। दाउदैखौ एवखानोसै आङो, एवना दोनखानोसै फैसिगोन बेखौबो। सामब्राम बानलु दुन्दियाखौ हाना लाबाय, ओमफ्राय नै दाउदै आरोना लोगोफोरनो न'निनो दाउदै, दाउनि लगायनोसै मिक्स। संख्रि एसे होनोसै। जाबायबो आरोना लोगोफोर दाउदैया। लोगोफोर नै आंना ओंखामा रेडि। दाउदै एवनाय लाबाय एसे, थास' आथिं भाजा, दालि जल आरोना लोगोफोरनि बानलु बोरदोन लाबाय। जानोसै, जानानै थाग्रोनोसै आङो फिसाफोर फैयैयावनो। आरो दा फैगोन फैग्रा बिसोरनो जाहो लोंहो टिउसनाव दोनलांनांगौना, ओंखायनो हाखु दाखु जायो आं जानानै थाखायाबाथाय। जानोसै लोगोफोर। जा गोथाव मोदोमखादों दालियाबो गोथाव। Ada.
जाखांबाय लोगोफोर